36 नं एबा 36 नं हरसिंगा समस्तिनिनो बिजाथि मानव गेदेर डक्टर अनजालि प्रभा दैमारि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय मेडामनिसिम। दायो आङो सिनायथि होनो आवगायदों सेन्ट्रेल इउथ एपीबी हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेशन अमृत बाग्लारि गेदेमाखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायना लानो आं खावलायबाय। बिथांनिसिमबो साबायखर थाबाय। दायो जोंहा आलासि सिनायथि होनाय हाबाफारियावनो दङ नानु वारि मेडामखौबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट वुमेन विंसनि अर्गेनाइजेशन सेक्रेटारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायबाय। गोजोन बिथांनिसिम साबायखर थाबाय। जा दायो दङ एसे आगोलावसो दिनैनि बे मेलनि मासिगिरि महरै बिबान लानाय बा मेलखौ दैदेननो थाखाय मासिगिरि महरै बिबान लानाय मानव गेदेर एपीबी हान्जानि भाइस प्रेसिडेन्ट गुथाल राभा सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय सारनिसिमबो। दायो जोंहा दङ पाब्लिसिटि सेक्रेटारि बिजु नार्जारि गेदेमा बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय बिथां गेदेमानिसिमबो गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय। लेङाइ नेहाथारि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि जा गेदेमा सफैनो हादों बिथां गेदेमा सतीश गयारिखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथांनिसिमबो गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय। दा बे समावहाय आं आलासि सिनायथि होनाय हाबाफारियावहाय बारहुंखा बसुमतारी लेङाइ इउथ सेलनि लेङाइ आफादगिरि मानव गेदेर बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो खावलायबाय। साबायखर थाबाय। दिनैनि बे आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ सम आरो बोथोरखौ नोजोर बोनानै बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय आरो उननि समावहाय दङब्ला होबावनाय जागोन होननानै फोसावनानै आंनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। आच्छा जों बारा गोबाव खालामबाय थाला मोनालायबाय ने बेनिखाय गाहाय आलासि